BTAD-आव रायजो बेंगिरिनि सासन सोलिबाय रायजो सोरखारा BTAD-आव रायजो बेंगिरि सासन सोलिनायनि थिरांथा लानायखौ बरायदों UPPL-नि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा कर'ना भाइरासनि थाखाय BTC-आव जानो गोनां बिसायख'थिखौ फावसायनाय आरो हाग्रामा महिलारिजों दैदेननाय BPF सोरखारनि मावसुमा थुंगिनायनि जुनै रायजो सोरखारा BTC-खौ रायजो बेंगिरिया सालायसिगोननि थिरांथा लानायखौ एबसुआ बरायदों BTC खुंथायाव रायजो बेंगिरिनि आखायाव थांनायनि उनाव BPF-नि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा BJP सोरखारखौ गियो होनानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों भुटान हादोरा बिलोगो हादोर भारतआव लकडाउननि थाखाय गं 342 गोरिब नखरनो जानाय मुवा रानसारदों भुटान हादोरनि पेमा गादेल जिल्लानि गाव गोसोआरिफोरा जामुं रानदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सेनं डिमाकुसि तारकुसि गामियाव न' खामदों तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सुबुं अनसायनाय खामानि मावफुंदों BTC खुंथाया रायजो बेंगिरिनि आखायाव थांनायाव मोनसे संबिजिरारि मोनथाय बे खोथाखौ बुंदों 4 नं जामदुवार बियाबनि UPPL दोलोनि बारग' MCLA जिरन बसुमतारी बिथाङा खुलुमबाय स्टुडिअ आं रमेश बर' नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां BTAD-आव रायजो बेंगिरिनि सासन सोलिबाय सासन मावसुमा थुंगिनाय लोगो लोगोनो थिरांथायाव सफैनाय BTC-आव रायजो बेंगिरिनि सासन जासिगोन BPF सोरखारनि सासन मावसुमा थुंगिनाय लोगो लोगोनो थिरांथायाव सफैबायदि BTC-आव रायजो बेंगिरिनि सासन जासिगोन बे खोथाखौ 27 एप्रिल खालाराव अफिसियेलि फोसावनाय जाबाय BTC-नि मोनब्रै जिल्लाफोराव बे सासना बलबत जागोन जितु हाग्रामा महिलारिनि BPF हानजानि सासन मावसुमा थुंगेनायलाय BTC-नि गासैबो गोहोफोरा रायजो बेंगिरिनि आखायाव थांबाय आरो BTC-आव रायजो बेंगिरिनि सासना सोलिसिगोन रायजो बेंगिरिनि जानानै IAS बिखया राजेश प्रसाद बिथाङा BTC-नि खुंथायारि खामानिफोरखौ सामलायगोन रायजो बेंगिरिनि जानानै BTC-नि गासैबो खामानि दामानिखौ मावफुंगोन ओरैहाय मावसुमा थुंगेबाय हाग्रामा महिलारिनि सोरखारा जिहेतु कर'ना भाइरासनि थाखाय सोलिनाय लकडाउननि थाखाय BTC-आव जानो गोनां बिसायख'थिखौ फावसायनाय जादों बेनिखायनो दा बे समाव BTC-आव रायजो बेंगिरिनि सासन सोलिबाय इयुनाव BTC-आव बिसायख'थि खुंजायै समसिम सोलिगोन रायजो बेंगिरिनि सासन ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां रायजो सोरखारा BTAD-आव रायजो बेंगिरिनि सासन सोलिनायनि थिरांथा लानायखौ बरायदों UPPL-नि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बावैसो बिथां बर'आ ससियेल मिडियानि गेजेरजों बे खोथाखौ रोखा खालामनानै होदों बिथां बर'आ रायजो सोरखारा BTAD-आव रायजो बेंगिरिनि सासन सोलिनायनि थिरांथा लानायखौ बरायदों गोसो गोथारै আজি गभर्नमेंट अफ आसामर जितु कैबिनेट और जी गवर्नर जी डिसिशन हेतु आमी UPPL दলৰ তৰফৰ পৰা वेलकाम জনাইছো আৰু ধন্যবাদ জনাইছো এটো এটা ভাল এটা ডিসিশন হৈছে ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां कर'ना भाइरासनि थाखाय BTC-आव जानो गोनां बिसायख'थिखौ फावसायनाय आरो हाग्रामा महिलारिजों दैदेननाय BPF सोरखारनि मावसुमा थुंगिनायनि जुनै रायजो सोरखारा BTAD-खौ रायजो बेंगिरिया सालायसिगोननि थिरांथा लानायखौ एबसुआ बरायदों कर'ना भाइरासनि थाखाय BTC-आव जानो गोनां बिसायख'थिखौ फावसायनाय आरो हाग्रामा महिलारिजों दैदेननाय BPF सोरखारनि मावसुमा थुंगिनायनि जुनै रायजो सोरखारा BTAD-खौ रायजो बेंगिरिनि दारै सालायसिगोन बेखौ बयबो मिथिसै बे थिरांथा लानायखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा फोरमायो दि रायजो सोरखारा लानाय बे बिथांखिखौ बिथाङा गोसो गोथारै आजावदों आरो बरायदों महामारी कर'ना भाइरास बा लकडाउनर भारत नेशन वाइड जी लकडाउन সেইটো লৈ পেলাই BTC নিৰ্বাচন হ'ব লগা আছিল যদিও আজি BTC-ৰ যি কাৰ্যকাল এইটো কাৰ্যকাল সমাপ্ত হ'ল আৰু আজি তাৰিখত অসমৰ মহামহিম ৰাজ্যপালৰ जी नटिफिकेशन जोगेदी BTC অঞ্চলত অনাগত সময়ৰ কাৰণে যে ৰাজ্যপাল শাসন প্ৰৱৰ্তন কৰা হ'ল সেই ৰাজ্যপাল শাসনটো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আদৰণি জনাইছো बे खोथाखौ मिथिनो होयो एबसुनि आथिखालनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा BTC-आव रायजो बेंगिरिनि सासन सोलिनायखौ गोसो गोथारै बरायदों ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां BTC खुंथाया रायजो बेंगिरिनि आखायाव थांनायनि उनाव BPF-नि आफादगिरि हाग्रामा महिलारिया BJP सोरखारखौ गियो होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों बिथां महिलारिया रोखायै बुंथियोदि BJP सोरखारखौ बिथाङा गियो মই ভয় খাইছে BJP এতিয়া নাই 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 ভয় খাব লগা আছে বিৰাট ডেঞ্জাৰ BJP এতিয়া ডেঞ্জাৰ BJP ভয় খাব লগা বিৰাট ভয় খাই আছো মই যোৱাকালিৰ পৰা ইহঁতক এনেকুৱা হ'লেতো মই BJP সাপোর্ট কৰি बावैसो 27 एप्रिल खालाराव रायजो सोरखारा BTC-नि खुंथायखौ रायजो बेंगिरिनि आखायाव लांनायनि उनावहाय हाग्रामा महिलारिया बेबायदि बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोननाय जादों ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां 23 नं दिहिरा बियाबनि UPPL हानजानि बिजाथि जगदीश रामसियारि बिथाङा सम आरो थासारिखौ नोजोर होनानै रादाब बिबुंसार होदों
बिथां रामसियारा आसाम आरो बिटिसिआव थानाय मुसलमान सुबुंफोरनिसिम रमजान मासनि हामलायथि जासिहरदों। অসমবাসী ৰাইজ তথা আমাৰ বিটিচিবাসী ৰাইজলৈ নতুন বৰ্ষৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু লগতে আমাৰ যিটোকে মাইনৰিটি সমাজৰ কাৰণে এই মাহটো ৰমজান দান ইয়াৰ কাৰণে মই ৰমজান দানৰ কাৰণে সকলো মাইনৰিটি সমাজলৈ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। गासैबो रायजो राजाफोरा सोलिबाय थानाय लकडाउनखौ मानिनानै सोलिनो थाखाय बिथाङा खावलायहरबोदों। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। भुटान हादोरा बिलोगो हादोर भारताव लकडाउननि थाखाय गं 342 गोरिब नखरफोरनो जानाय मुवा रानसारदों। भुटान हादोरनि पेमा गादहेल जिल्लानि गाव गोसोआरिफोरा जामुं रानदों। बाक्सा लोखि बाजाराव थांनाय 27 एप्रिल खालाराव भुटान हादोराबो भारताव गोलाव समनि थाखाय लकडाउन होनायनि जाहोनाव गोरिब नखरफोरनो जामुं राननो आवगायबोनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय रबिबार खालारखालि बेलासियाव 127 ए नं राजा लामायाव भारत आरो भुटान हादोरनि सिमनायाव भारतनि खामानि मावग्राफोरनो गं 342 गोरिब नखरफोरनो मुवा बेसादनि थफ्ला राननानै होयो। भारत हादराव कोविड-19 नि थाखाय सोलिबाय थानाय लकडाउननि थाखाय गोरिब नखरनि सुबुंफोरा हाबा मावनो हायैखौ नुनानै भुटान हादोरा बिलोगो हादोर भारत हादरनि सुबुंफोरनो अनसुंथाइ होयो होननानै मिथिनो मोननाय जादों। पेमा गादहेल जिल्लाजों थांनाय दाख' दंगाई 127 ए राजा लामायाव भारत आरो भुटान हादरनि सिमनायाव 342 अनसुंथाइनि थफ्लाफोरखौ मेस'नि आफादगिरि कालीचरण बसुमतारिनि आखायाव गथायनानै होयो। बाक्सा जिल्लानिफ्राय गलाब बसुमतारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सेनं डिमाकुसि तारकुसि गामियाव न' खामदों। थांनाय 22 एप्रिल खालारनि हरनि समाव 9 रिंगासोआव अर खामनाय जाथाया जानो मोनो। मोनथिनो मोननाय बादिब्ला नखरनि बिगोमाया उन्दुना थानाय समावनो नगेन बर' होननाय सुबुङा न'खौ सावनानै होयो। अर खामनाय जाथायाव रावबो सुबुङा जिउ गोमायाखैब्लाबो गासै नोगोद 9,000 रां खामनानै सेवहांगार जालाङो। अर लगायना होनाय सुबुंखौ पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा डिमाकुसिनिफ्राय सन्तोष रामसियारि बिथाङा। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सुबुं अनसायनाय खामानि मावफुंदों। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सुबुं अनसायनाय खामानिखौ मावफुंदों। मानोना तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 27 एप्रिल खालाराव तामुलपुरनि एसबिआइ बेंक, आसाम ग्रामीण विकास बेंक आरो इउक' बेंकनि जिर' बेलेन्स एकाउन्ट थानाय सुबुंफोर बेंकआव रां दिहुननो फैनाय सुबुंफोरनो दै साहा बिस्कुट लोंहोयो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला गासै 2,000 सुबुंफोरनो साहा बिस्कुट जाहोयो लोंहोयो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों तामुलपुरनिफ्राय मधेस्वर बर' बिथाङा। बिटिसि खुंथाया रायजो बेंगिरिनि आखायाव थांनाया मोनसे संबिजिरारि मोन्थाय बे खोथाखौ बुंदों 4 नं जामदुवार बियाबनि इउपिपिएल दोलोनि बारग' एमसिएलए जिरन बसुमतारि बिथाङा। दिलनि आवथायाव थानाय जे माखासे संबिजिरारि नियम दङ बे मथे दा बेनि सासननि भारा दा रायजोपालनाव थांबाय आरो बेयो नीति नियम बायदियैनो जादों। संबिजितखौ दहाय होनानैनो बे खुंथायखौ रायजोपाला गावनि आखायाव लांदों। थांनाय 27 एप्रिल खालाराव रायजो सोरखारनि बिथोन बायदियै बिटिसिनि खुंथाया रायजो बेंगिरिनि आखायाव थांबाय। बे बुब्लियावनो बिथां बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथियो दि बेयो मोनसे संबिजिरारि मोन्थायसो। चिरां जामदुवारनिफ्राय खोरोमदाव लाइफाङारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।